खोब मोजां मोनसे दिनै प्रग्राम जादों इलेक्शन देरहाखांनायनि उननिफ्राय आरो सरकार जाखांनायनि उननिफ्राय आङो गहपुराव दिनै फैदों आरो गहपुराव फैनानै मोनसे देरहानायनि भिक्टरि डे हिसाबै जों मोनसे सेलिब्रेसन खालायदों आरो बे सेलिब्रेसनाव जोंनि बिटिसिनि डेपुटि चिफ मानगोनां रिहन दैमारि बिथांजों लोगोसे बिटिसिनि स्पिकार त्रिदिप दैमारि फैदों आरो जोंनि बिपिएफनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना दिनै फैनानै गहपुर ओनसोलनि माखासे जोंनि बिपिएफनि कर्मीजों लोगोसे बिपिएफनि वेलविजार माखासे समाज सिबियारिफोरजों सावरायनायदों आरो माबायदि फैबाय थानाय दिनाव जों गहपुरनि जौगानाय खामानिखौ मावगोन बिनि सोमोन्दै जोङो रायजोनि गेजेराव बुंफोरनानै फैदों आरो खोब मोजां मोनसे दिनै प्रग्राम जादों। बिसिडिसिखौ जोङो थांनाय इलेक्शननि समावबो जों रायजो राजाफोरखौ जों फोसावखादोंमोन। गहपुराव जोङो नांगौ बायदि रोखोमनि बिसिडिसिफोर मोननै जायो मोनथाम जायो बेखौ जोङो दागोन। बे दानो थाखाय जिथु गोदान एरिया हिसाबै अलरेडि जोङो बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो मोनसे कमिटि दानाय जादों। डिपार्टमेन्टेलि सेक्रेटारिखौ लाफानानै माखासे इलेक्टेडफोरखौ लानानै आरो रिहन सारनि दैदेननायाव बा रिहन सारखौ माने बे कमिटिनि चेयारमेनशिप होनानै बे ओनसोलफ्राव गोदान हाबसननाय गामिफोरखौ बिसिडिसि दाफुंनो थाखाय खम समनि गेजेरावनो जों बिटिसिनिफ्राय बिबान होनाय जादों। नंखायनो माखासे अलरेडि थाखानाय बिसिडिसिफ्रा दिनै चेयारमेन मेम्बारफ्रा दाफुंजोबनाय जादों। थिग बेबायदिनो दिनै जों गोदान एरिया हाबनायफोरखौबो खम समनि गेजेरावनो जों बेखौ दानाय जागोन आरो बेबायदिनो जों मावफुंथारगोन जिथु जों खोथा होदों। जिहेतु दा दिनै जोंहा एसि मिटिङाव सावरायनानै बुंखादों मिथिबायना जोंहा माखासे जोंहा जिथु गामिफोर सोसनजाबाय बे गामि सोसनजानाय गामिफ्राव माखासेफोर जायफोर स्कुलफोर मावफुंगोन बेखौ प्रभिन्सियेलाइज मावनो थाखाय जों अलरेडि सिद्धान्त लादों आरो माखासे फोरोंगिरिफोरखौ जोङो जिबायदि गभर्नमेन्टनि नियम नितिनि गेजेरजों माखासे फोरोंगिरि थिसननायफोर हाबाफारि सोलिगोन इन्टारभिउ जागोन बेबायदिनो जों नोंथांमोननि ओनसोलाव गहपुर हालामाव गोलैनाय माखासे फरायसालिफोरखौ जोङो थाबनो जेसेबां हायो बेखौ जोङो दिनै मावगोन होननानै जोङो बेबायदिखौ बिटिआर सुक्ति 2020आव बिटिआर सुक्ति जानाय मथे बेखौबो जोङो अलरेडि रायज्लायनाय जादों। मारै खालायनो जागोन ओंखायनो जागोन आरो मावफुंजागोन आरो दे थेंक इउ।